आरो फिसाया थायाबाथ' आंबो थानाय नङानो। फिसानि थाखाय गाबै गाबै हेफाजाब नागिरदों सासे बिमाया। गावनि फिसाखौ फाहामथाय होनो हेफाजाब नागिरदों सासे दुखुथिया बिमाया। बे बिटिआरनि मानसिफ्रा आइ आफाफ्रा एसे अननानै आंनो साहाय्य एसे होदो, जेसेबां हायो एसेबां। निखावरि नखर राहा गैया रां दिहुननायनि, बिफायाबो सिखारनो हाया बिसनानिफ्राय। बिफा दंमोन बिसिनायाव गोलैनानै, बेबो बिसिनायावनो गासैबो खिनाय हासुनाय। बिफाया बिदिनो सिं बायखानायमोन। चिरांनि बिजनी अक्सिगुरि सारियालिनि थागिबि बिफा रबिन बर' आरो सुभाश्री बर'नि सेथि फिसाज्ला शिवशक्ति बर'आ थांनाय 24 फेब्रुवारियाव मटर साइकेलजों जाब्रबथायाव गोग्लैना देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो। न'नि साखाथियावनो गंसे फिसा फास्ट फुड गलाजों नखर दैदेनबोनाय शिवशक्ति बर'आ जाब्रबथायजों खर' बाहागोआव गोब्राब जोखोम मोन्दोंमोन। बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव ICU आव लाखिना फाहामथाय होगासिनो शिवशक्ति बर'खौ। दुखुनांथावदि निखावरि नखरा शिवशक्ति बर'खौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनोब्लाबो आखायाव गैया रां। शिवशक्तिनि फाहामथायनि थाखाय गावनाय बिखाजों गाबै गाबै रायजो राजाफोरनि अनसायनाय नागिरदों दुखुथिया बिमाया। रायजोनि अनसायनाय मोनाब्ला गावनि आगोमा फिसाखौ मोजां खालामनो हानाय नंला होनना फोरमायदों शिवशक्तिनि बिमा सुभाश्री बर'आ। बेनिखायनो नोंथांमोना जा हायो मदद खालामहरनाया जोबोद गोनां। बेनिखायनो बिजुलि बर' मुंनि मख'नाय फनपे नम्बरनि गेजेरजों जेसे हायो मदद खालामदो। फनपे नं 9401349547। जाथाया माबायदि जाया? जाथायाथ' गाज्रियैनो दङ दाबो। माबायदि जाया? अपारेसन माबानानै ओरैनो फंफा फंनै माबा आन्दां मिदां बुङो, आरो अपारेसन मोनसे दंबावो। दा मेलेमखौनो उदैयाव हाखावनानै उदैयाव दोनहरनानै दं दाबो। बेखौ आरो मोनसे अपारेसन दंबावोनो। दानो बुंदों 8 लाख, आरो बे ओरैनो मेडिसिन माबायाथ' खालामगासिनो दङ। दा बे फैसाखौ आं अबाव मोननो? बे हाखौ फानबाबो जानाय नङा, आरो हायाबो एसेल'थार, अबाव थानो? ओमफ्राय फंबाय सासे दङ। दा बेसेबां बिदों? दाथ' 8 लाख होनदोंना, 8 लाखनि माबायाव दं, आरो खथ' दिन दोनबावनांगौ। मा खालामनो? ओमफ्राय फिसाखौबो आं बोरै बुथारनो? नायगार जाथाया बे दगननि बुस्थु लानानै थांबाय, ओमफ्राय फैनायावनो बे सैमा बारस'नानै जाबाय आरो। न'खराव बे फिसाला सासे उन्दै दं, बे उन्दैसिन, बेनिफ्राय ओमफ्राय बिफा दंमोन बिसिनायाव गोलैनानै। बे फिसालाखौ आवथायनांगौ, जोथोन खालामनांगौ होननानै बिमा सासे दंबावोना, बे दा माबा दस्रायाव थायो, दा लाना थांथ'दों बै बाथाबारि होननायाव। बेबो बिसिनायावनो गासैबो खिनाय हासुनाय। बिफाया बिदिनो सिं बायखानायमोन, ओमफ्राय मानसिया बोरायखाबायबो आरो, ओमफ्राय प्रेसार आरो सुगार, बिदिनो लोगो लानानै टाइफड, गोजां बोथोर बे दाख्लै बांद्रायाव थाबायनो रोङै जादों। दा बे बिटिआरनि मानसिफ्रा आइ आफाफ्रा एसे अननानै आंनो साहाय्य एसे होदो, जेसेबां हायो एसेबां।